खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। मैयानि सानाव हादोरनाङैनो फेग्रा मुवा होबथानाय सानजों लोब्बा लाखिनानै उदालगुरि पुलिसा फेग्रा मुवा बाहायनाय आरो आयेन बेरेखा फालांगिनि हेंथायै हादोरनाङारि सान हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियाव खमैबो 65,14,33,100 रांनि सेबनानै मोननाय फेग्रा मुवाफोरखौ सावनानै फोजोबस्रांदों। बेराफारसेथिं बे मुलुगनां ड्राग्स जोबथा सानजों लोब्बा लाखिनानै तामुलपुरावबो रेलि हाबाफारि बानजायनायखौ नुनो मोननाय जादों। बड'लेण्ड खौरांगिरि गौथुमनि बानजायनायाव तामुलपुर प्रेस क्लाबनि मददजों रायजोआव ड्राग्स लानाय सुबुंफोरखौ होबथानाय थांखिजों मोनसे सांग्रांथि होनो थाखाय बे हाबाफारिखौ खालामनाय जादों। चिराङाव फिन गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला चिरांनि दांतल बासुगाव थांनाय लामा खाख्रागावआव गोबारै फैनाय गंसे कार गारिया सामलायनो हायैनि थाखाय लामा साखाथियावनो थानाय खरसे गोथौ फख्रियाव बेलथायहैदों। बे जाब्रबथायाव गारि सालायगिरि ड्राइभारनि जिउ खहा जादों। जिउ गोमानाय सुबुंखौ गवालपारा जिल्लानि हाराथन दत्त होननानै सिनायथिनो हानाय जादों। जाब्रबथाय जानाय गारिनि अनजिमाया जादों AS19Y4377। जाथाय जानायखौ नुनायनि उनाव जायगानि सुबुंफ्रा पुलिस थानासिम खौरां हरो आरो पुलिसा खौरां मोननाय लोगो लोगोनो HDRF आरो फायार सार्भिसआ जाथाय जानाय जायगायाव सहैनानै जाब्रबथाय जानाय गारिखौ जायगानि सुबुंफोरनि हेफाजाबजों बोखांनो हायो। हान्थामेला बिफाननि मन्थ्रि चरण बर'नि गेदेर फोसावनाय। बे खेबाव राजा लामानि सेराव लाखिनानै दोननो मोननाय नङा ट्राक गारिफोरखौ आरो नोगोरमायाव सालायनाय ग्रिन बासफोरखौबो नाखि लागायनो थियारि। गोजौसिन बिजिरसालिनि बिथोनारि मिथिसार फैदों आरो हान्थामेला नांथानायखौ दबथायनो मन्थ्रिनि गेदेर फोसावनाय। बेनि अनगायैबो DTO अफिस आरो RTO अफिसाव दालालै थानो मोननाय नङा आरो लाइसेन्सनि थाखाय ड्राइभिं टेस्टआ गोनांथार। ड्राइभिं लाइसेन्स मोननो थाखाय आनजाद होनो नांगोन बिजाथिया आरो जाय जिल्लानि थागिरि बे जिल्लानिफ्रायसो लानो हागोन ड्राइभिं लाइसेन्सखौ होननानै फोसावबोदों मन्थ्रि चरण बर'आ। भेनेजुवेलायाव गिख्रंथावै खननै बांग्रि मावनायनि जाउनाव दासिमबो न' सिङाव थाबथानानै थानाय सुबुंफोरखौ बोखांनाय हाबाफारिया जागायगासिनो दङ। खौरां मोननाय बादिब्ला बे गिख्रंथाव बांग्रि मावनायाव खमैबो 235 सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे 1500नि बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों। बेखौ नोजोर होयोब्ला थैनायनि अनजिमाया आरोबाव बांबावनो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों आरो दासिमबो 200निबो बारा सुबुंफ्रा गुबुन गुबुन जायगायाव न'जों होसिनजानानै थाबथानानै थानायनि खौरांबो मोननाय जादों। बे थाबथानाय सुबुंफोरखौ बोखांनाय हाबाफारिखौ जागायनायनि गेजेरजों सासे आइजोखौ होसिनजानाय थासारिनिफ्राय गोथाङैनो बोखांनो हादों। बिजय सोरखारा TPKनि बिसायख'थिनि सिगां होनाय रादायखौ जाफुंहोनानै तामिलनाडुनि सोरखारि देहा फाहामसालिफ्राव जोनोम जागोदान गथ'फोरनि थाखाय सनानि आस्थाम स्किम फोसावदों। थाइमा मोनथांगा मथिरा थिट्टम स्किमखौ सोरखारि मेडिकेल फसंथानफ्राव गथ' जोनोम होनायखौ बांहोनानै गोदान बिमाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय खालामनाय जादों। सोरखारि देहा फाहामसालिफ्राव जोनोम जानायनि हारखौ बांहोनो थाखाय बे राहाखौ लानाय जादों। तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि बिजय थलापथिया बे खौरांखौ फोसावदों। बिसायख'थिनि सिगां बिथाङा रायजो राजाफोरनि थाखाय बे खोथाखौ रादाय होदोंमोन आरो तामिलनाडुआव साफ्रोमबो जोनोम जागोदान गथ'आ 1 ग्राम सनाखौ मोननो हागोन। সকলোৱে জানে ড্ৰাইভিং লাইসেন্স ইস্যু কৰিব হলে টেষ্টটো কম্পালসৰি, কিন্তু মাজে মাজে বহুত অভিযোগ আহে যে কোনোবা ব্যক্তি টেষ্ট নোহোৱাকৈও ড্ৰাইভিং লাইসেন্স পায় আৰু এনেকুৱাও আমি শুনো কেতিয়াবা কেণ্ডিডেটজন এটেনে নহয় আৰু কেতিয়াবা আমি এনেকুৱাও অভিযোগ পাওঁ যে অন্য জিলাৰ মানুহবিলাকো বোলে আন এটা বেলেগ জিলালৈ যাই পেলাই মানে ড্ৰাইভিং লাইসেন্সটো লৈ আহে। তো তাৰ কাৰণে এই অভিযোগবিলাক পোৱাৰ পিছত মই নিজেই এইবাৰ আজি চাব আহিছোঁ আৰু ইতিমধ্যে আমি সিদ্ধান্ত লৈছোঁ নতুন SOPও ওলাম। আমাৰ ড্ৰাইভিং কাক বা লাইসেন্স ইস্যু কৰিব হলে ড্ৰাইভিং টেষ্টটো মাষ্ট। ড্ৰাইভিং টেষ্টত আহিব লাগিব। কোনো এজন এপ্লিকেণ্ট উপস্থিত নোহোৱাকৈ কোনো ড্ৰাইভিং লাইসেন্স ইস্যু কৰা নহ'ব আৰু কোনোবা জিলাৰ মানুহে কোনোবা বেলেগ জিলাত যাই পেলাই কেতিয়াও ড্ৰাইভিং লাইসেন্স নাপাব। তো এইটো আমি ষ্ট্ৰিক্টলি লৈছোঁ আৰু লোৱাৰ কাৰণ এইটোৱে যে যেহেতু ৰাইজৰ পৰা যথেষ্ট অভিযোগ আহিছে আৰু ৰোড এক্সিডেণ্ট ইমানেই বাঢ়িছে, আপোনালোকে নিশ্চয় দেখিছে, নিউজো বনাইছে ৰোড এক্সিডেণ্ট। আমি ৰোড সেফটিৰ দ্বাৰা যিমানে আমি মানে চেষ্টা কৰি আছিলোঁ, কিন্তু তথাপিও অকণমান হ'লেও ৰোড এক্সিডেণ্ট বাঢ়িছে। তো এইবিলাক ঘটনাবিলাক সকলোকে দুখ দিয়ে। তাৰ কাৰণে ৰোড এক্সিডেণ্টটো কমাবৰ কাৰণে আমাৰ ট্ৰেইন বা স্কিল ড্ৰাইভাৰ হোৱাটো অত্যন্ত প্ৰয়োজন। তাৰ কাৰণে আমি ড্ৰাইভিং লাইসেন্স ইস্যু কৰাৰ ক্ষেত্ৰত এইখিনি বস্তু আমি একদম কম্পালসৰি কৰিছোঁ। আৰু গ্ৰীণ বাছৰ মই নিজে উঠিছোঁ আৰু চাইছোঁ, তো গ্ৰীণ বাছতো আমাৰ কৰিব লগা আছে, ইতিমধ্যে আমি আৰম্ভ কৰিছোঁ। গ্ৰীণ বাছৰ ক্ষেত্ৰত অকণমান আমাৰ ৰেচনেলাইজ কৰাৰো প্ৰয়োজন আছে। এইখিনি কমিটি বনাই দিম, কৰিম